ओथ्बि लाइक दा, thank you so माच। ओथ्बि ब्रादार। र' दे, आं लंपेन्ट गस्ला गानो। आं माने दासो दुगैदों आरोना, खामानिनिफ्राय दासो फैनानै दुगैदों आरोना आङो। ओमफ्राय लंपेन्ट गस्ला गानदों आरोना आङो। कमेन्ट खालामबाय थालाय देलाय ब्रादार, टेनसन ला। टेन्टल' टेन्टलाफोर माबोरै जाखो? माथो लागानो सानैल' होनना दोनदों। राहुल बर' गस्ला गानदों, गानथ' नाङा होनदों। सोर बिलाय राहुलालाय? सोर जाखो? बबेनि? स्किप बाट। लाइक डन करो, लाइक डन करो। हम लोग का जन ब्र। हेलौ हेलौ बिदां आब', thank you so माच। आंबो दासो खामानि मावना दुगैना गस्ला गानदों। ओके, इसके बाद राहुल कौन है? जन, thank you so much like देने के लिए। इसके बाद बिंदिया बोला, good morning Sanjeet, like done, thank you so much Bindiya. मैं मतलब काम कर रहा था ना, मतलब काम छुट्टी हुआ। इसके बाद अभी मतलब नहा के, मतलब कपड़ा सपड़ा पहन के आराम से अभी फ्रेश हुआ है। आज तो पूरा मतलब खाना नहीं खाया। बोरै खबर? खबरा जन ब्र, थिगानो अन, thank you Bindiya. तो बिंदिया, बताओ, कल क्या हुआ था? कल झगड़ा हो रहा था, ऐसा बोल रहा है, सही है कि नहीं है? या कल हम लोग को अप्रैल फुल बना दिया? बिदां आब' अन, thank you so much. जन ब्र, मा सिरि आसोलनो आरोना? सिरिमोन ब्र, आं गस्ला गानदोंमोन। सातजन दङ, सातजनाव साथामल' लाइक होदों, बोरै जाथावना बिदि? इसके बाद बिन्दिया हा, हेलो जन ब्र, मा सिरि? अके बिदां अन। बिन्दिया बोला, ओके गुड, thank you. इसके बाद साया बोला, like done, thank you so much साया। और मतलब लाइक ओनली थ्री दिखा रहा है और आप लोग सेवन है दोस्तों। उसके बाद बिंदिया ने बोला, साया जोइनिमी। पहले बिंदिया, ये बताओ, कल झगड़ा हुआ कि नहीं हुआ है? आयदै। On HB टेन्थला गेटदा HB बाय। लाइकखौनो होनो रोङाखै आं, थ्रि डटआव ओंखारहैयाखै होननानै। अके दे, होना हो, लाइक हो। क्यों, कौन बोला? मैं नहीं बोला। क्यों बोलो, मैं नहीं बोला। क्या बोल रहा है, मुझे समझ में नहीं आ रहा है। बिंदिया, क्या, कौन सा भाषा में बात कर रहा है? और ने ऑन। बिंदिया ने बोला, सब पागल है। अरे बिंदिया, कल झगड़ा हो रहा था बोल रहा है एलबी में, तो कौन कौन झगड़ा हुआ था, इसको पूछ रहा है मैं। कोरोना का एलबी में कोई झगड़ा हो रहा है बोल रहा है कल। एचबी तो हंस रहा है। एचबी साला। बिदांग दीदी अनन। हम लोग का सुबी आ गया। सुबी सिस्टर, हेलो ब्रदर बोल रहा है। हेलो हेलो सिस्टर, बोलो कांची, की करेको? खबर कस्तो छ? राम्रो छ। इसके बाद बिदांग ने बोला, like done, thank you so much like देने के लिए। इसके बाद ओत्सबिनि बोला आंना दा नङा दे ला जादो जादो। ओमफ्राय ओत्सबि टेन्टलु, इसके बाद कार्बि girls, good evening, afternoon. Karbi girls, wow, नया है क्या? Good evening, good evening. इसके बाद कार्बी गर्ल्स बोलो, कैसे है आपका हाल चाल, बताओ मुझे भी थोड़ा सा। बिंदिया ने बोला सब चालाक है लोग। ओ बिंदिया, बिंदिया, तू भी चालाक है, बहुत चालाक है तू भी बिंदिया। ओत्सबी ने हंस रहा है। ओत्सबी मा खबर बिंदिया? आपको क्यों, आपको कौन बोला? मुझे बीएम ने बोला। रात का 1 बजे में बीएम ने मुझे बोला है, रात का 1 बजे में। इसके बाद कौन कौन है, प्लीज कमेंट करो और सभी को मोस्ट welcome दे मेरा एल्बम में सभी को। इसके बाद साया ने बोला ऑन डे, ओके ओके। बिदांग ने बोला हाय कार्बी गर्ल्स। इसके बाद संपाली ने बोला हाय संजीत मोरा। संपाली, तो मेरा एल्बम में आजकल ज़्यादा नहीं आता है। और संपाली बोलो, कैसे है आपका खबर? और ओसबि ने बोला मोजां ब्र। अके, थेनला मोजां आरोना। ओइ माथो नांगोल बायसिनो बिसाला खोन्थादों आंनो। इसके बाद बिदां ने बोला लाभ उरायहोबाय। Thank you so much लाभ उरायहोनायनि थाखाय। कार्बी girls like done, thank you so much Karbi girls like देने के लिए। और बताओ आप कैसे है? और सुरभि ने बोला वाओ। सुरभि मुझे हार्ट दिया है। सुरभि मुझे ना, सुरभि, हम लोग का इधर भी बहुत सारा नेपाली है, तो मैं इतना नेपाली बोलने के लिए नहीं आता है, फिर भी थोड़ा बात समझता है। और इसकी बात मेरा जो भाई है ना, इन लोग को पूरा नेपाली मालूम है, क्योंकि हम लोग ना नेपाली और हम लोग मतलब एक साथ में हम लोग रहता है, मतलब एक विलेज, मतलब एक साथ में। इसके बाद संपाली ने बोला टाइम नहीं मेरा बोल रहा है। साला संपाली, तेरा टाइम नहीं तो मेरा भी टाइम नहीं होगा आपका एलबी में जाने के लिए। कार्बी कार्बी ने बोला तय ক'ত পৰা জইনিং, তই ক'ত পৰা জইন? হা কাৰ্বি, কি ক'লি মই বুজি পোৱা নাই। তই ক'ত পৰা জইন? कार्बी, मैं समझ में नहीं आ रहा है। मैं I am from Assam, India, Udalguri district. इसके बाद बिदांग ने लाभ लाभ हार्ट दिया है। इसके बाद संपाली ने बोला फैमिली में ज़्यादा टाइम देना पड़ता है। हाँ, इसको तो मुझे मालूम है, फैमिली में तो टाइम देना पड़ेगा, इसीलिए तो मैं सभी को बोल रहा है, एक मतलब यूट्यूबर बनना है ना तो ऐसा ही यूट्यूबर बनाओ, प्रोफेशनल यूट्यूबर बनाओ, क्योंकि यूट्यूब से मतलब जो इनकम आता है, मतलब मंथली सैलरी आता है, ऐसा यूट्यूबर बनाओ। बनेगा तो, नहीं बनेगा तो नहीं बनाना है। मतलब ऐसा देखो, हम लोग भी ऐसा हो रहा है। देखो, हम लोग भी मतलब काम करने वाला पर्सन है। हम लोग काम नहीं करेगा ना तो हम लोग का भी दिक्कत होता है। तो इसलिए हम लोग भी किसी का एलबी में भी मतलब जाने के लिए थोड़ा टाइम मैनेजमेंट करना पड़ रहा है, ऐसा होता है क्योंकि। और एचबी ने बोला ऑन। एचबी ब्रदर, मा ओंख्रि जानायमोन? और संपाली, कौन सा सब्जी खाया था, बोलो। इसके बाद बिदांग दीदी, कौन सा सब्जी खाया था? कौन कौन है, बताओ। साया ब्रह्म किधर गया? कार्बी गर्ल्स, कमेंट मत डिलीट करो प्लीज़। कमेंट डिलीट करना नहीं चाहिए, गलत होने से भी नो प्रॉब्लम। मेरा एलबी में ना टेंशन देने की कोई ज़रूरत नहीं है, मतलब टेंशन होने की कोई ज़रूरत नहीं है, टेंशन देना है किसी को। इसके बाद ऑन ऑन बोलो, कौन कौन है, प्लीज़ कमेंट करो, कमेंट करते रहो। चाहे जो भी हो, साइकिल साइकिल चले ना ना चले, पैडल मारते रहो, एक दिन ज़रूर खुद अपना मंजिल में पहुंच जाएगा। इसके बाद कमेंट करो। एचबी ब्रादार, नोंना डाब्लिउटिया बेसे थांखो खोन्थाहरलाय आंनो। एचबी ब्रादार, नोंना डाब्लिउटिया बेसे थांखो? मा ओंख्रि जाखो? जो जो नया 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 है, मेरा चैनल को भी सब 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 करो। आज का ब्लॉग देखो, अपने आप पता चल कि आज कौन सा सब्जी बने। ओके संपली, ओके, मैं ज़रूर देखेगा एलबी बंद करने के बाद। इसके बाद हम लोग आ गया। ओ एसामिस मुझे मालूम नहीं रे। एसामिस भाषा, एसामिस, आसामिस भाषा तो क्या बोला? हाय, गुड मॉर्निंग बोल रहा है, गुड आफ्टरनून बोल रहा है। ओके, मुझे एसामिस भाषा मालूम नहीं रे। इसके बाद कार्बी ने बोला कि तुम कार्बी लैंग्वेज जानते हो क्या बोल रहा है। मुझे कार्बी लैंग्वेज नहीं जानता है रे। और आप कहाँ से था? आप कार्बी आंगलों से क्या? मुझे कार्बी भाषा नहीं आता है रे। आप सिखाओ मुझे, ज़रूर सिखाए, सिखाओ आप मुझे। और एसबी ने बोला गैया, बारायाखै आंना मानसियानो जाला। एसबि ब्रादारलै, एलबि जों फायदा गैलालै, फायदा गैला। एलबि जों मा होनना बुंगोन? भिडिअ बानायाबा फायदा गैला। भिडिअ मोजां मोजां भिडिअ बानायाबासो जासिगोन। एलबिजों बेसां हानो आयु। अल्ट्रा नेम यो यो। ओ अल्ट्रा, थोड़ा ओ अल्ट्रा, कल झगड़ा हो रहा था बोल रहा है उधर कोरोना का एलबी में आप है कि नहीं था? संपाली ने बोला वाह। इसके बाद ऑन साइली मोरा ने मेरा एलबी में नहीं आया ना। हे गीत अंतर मेरो मने बह। कौन करोना ब्रो? अरे करोना तेरा एक्स करोना। अल्ट्रा ओंख्रिया फाथोसो जों जोगोनार बिजौ आलु फ्राय। अके, गोथावानो दे एसबि ब्रादार, गोथाव गोथाव। संपाली ने बोला अल्ट्रा लैंग्वेज। हाँ, अल्ट्रा तो मतलब खुद अल्ट्रा ही है मतलब। इसके बाद कार्बी आंगलों ने बोला HB I am follow you HB. देखो, ब्लू चाहिए ना कार्बी, बोलो, मैं ब्लू देगा, टेंशन लेना नहीं है। मुझे भी सब करके जाओ कार्बी आंगलों, मुझे भी सब करके जाओ प्लीज। एचबी ऑन। इसके बाद अल्ट्रा ने बोला मैं तो सब सब ही नहीं किया। Ultra on ultra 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 bro हाय बोल रहा है। कार्बी आंगलों ओके बोल रहा है। कार्बी आंगलों तो मेरा सा नया होगा क्या? कार्बी आंगलों, ओ मेरा फ्रेंड कार्बी आंगलों। कार्बी आंगलों, आपका फेस देख के मुझे, मैं तो पागल हो गया रे। कार्बी आंगलों, कार्बी आंगलों, आपका फेस देख के तो मैं पागल हो गया। प्लीज जयनिं मी बोल रहा है। अन जोंना बिदांस्रि अन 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 बिदां आब' अन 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 अन। आं रावनिबो एलबियाव थांनो हायासैलै, खामानि मावबाय थानानै मिथिला मा जाखोथाय। दाउलु टिभि बारायला माला मा जाबावगोन आसोलफोर। नोंसोर मिथियोना मिथिया मा होनो जोंना मन' जाखांनायनि उनाव $100, $100 जाबासो फैसा मोनो होननानै? सोर सोर मिथियो, सोर सोर मिथिया, कमेन्ट खालामलाय बिदां आब'। सनजित भाइ, नोंखौ साइलि मोनहा मोनाबा थिसिगोनो मा होखो? सनजित भाइ, नोंखौ साइलि मोनाबा साइलि मोनाबा थिसि होगोनो फा थो मा होखो थो मोनाबा मा होखोथाय? मोनाबा थैसिगोन ना सिगिसिगोन, आं बुजियासैलै, बारा रोङाना आंबो। बिथाङा होनदों आं मिथिखायो हाय दादा। होमबा एलबिजों बोरै? एलबिजों माथो एसेबांखौनो मोना, माबोरै एलबिजों साक्सेस जागोन? भिडिअ बानायनांगोन मोजां मोजां भिडिअ। बेनिफ्राय लाइक डान मिलन brother, thank you so much Milan brother. ओमफ्राय आं लका आल्ट्रा टेम्पोला बहुद मिस खालामबाय थादों, दहाय एलबियाव बुंदोंमोन। आं बिराद बेस्थ'लै आल्ट्रा ब्र', बिराद बेस्थ', खामानि मावबाय थादों माबानि अंगनबादिनि खामानि, एकदमबारे बैसागोसिम अंगनबादिनि खामानि बेस्थ'। अल्ट्रा ने बोला ओ कार्बी ने बोला Sanjeet I am support subscribe, thank you so much Karbi, मुझे सपोर्ट करने के लिए। कार्बी गर्ल्स, कार्बी गर्ल्स, मैं तो आपका फेस देख के पागल हो गया रे, दिल तो पागल हो गया मेरा। उसके बाद विशाल ने हंस रहा है रे विशाल, और विशाल तेंतुलु और बोलो अल्ट्रा ने कार्बी बोल रहा है आं गल'नोसै ब्रनो। ओइ विशाल फाग्ला, गल' नङा, ओरैनो दाउब' बायदि जालांगासिनो नोङो। हम लोग का अशोक ब्रदर ने बोला हेलो my friend, बोला hello hello, like done, thank you so much. देखो दोस्तों ना, मैं आजकल मतलब काम कर रहा था ना, इसलिए काम की वजह से मैं किसी का एल्बम में जाने के लिए नहीं मिल रहा है। तो मुझे I am sorry, सभी को बोल रहा है। कार्बि ने बोला, अल्ट्रा ने बोला कार्बि, बिदां ने बोला अन अन आं गल' बायदों। हे बिशाल फाग्ला, लं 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 जाना हो, लं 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 लं, सानसेयाव गरसे गरसे जाबाय था, लं थिग जागोन आरो ना। ओमफ्राय आल्ट्रा बिसाला मागो दाउब' होनदारा, दाउब' उमब्रा दाउब' बायदि गोदना गोलाव जालांगासिनो मानसिया। ओमफ्राय बिया मागो सनजिब ब्र' थाथ', आं जा राजगराव थांना फैनि दार। ए राजगराव मिरि सिख्ला नायहैसिगोनबा नोङो। ओइसबि राजगराव मिरि सिख्ला नायनो थांनो नागिरदों नामा नोङो? अन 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 बिदाङाबो अन, बिदाङा मा गाबलाबायखो? अ भाइ, साइलियासो मिस खालामबाय थादों दान। ए अन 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 अशोक brother on on, thank you so much. Ashok brother को मैं ब्लू देता हूँ और नमस्कार नमस्कार अशोक ब्रदर, नमस्कार, खुलुमबाय। बोलो अशोक ब्रदर, कैसा है? और on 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 विशाल हंस रहा है। विशाल खेला दाउखौ होननानै होथस। अन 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 हाथरखि अन, thank you. आल्ट्राया बर'सो नामा होनदों। आल्ट्राया मानसिया ससे बर' ससे माबा हिन्दीसोलै, बेनिफ्राय ससे माबाबो आरोना इयो त्रिपुराबो। कार्बि आंलं किधर गया मेरा जान? इसके बाद on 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 हाथरखि अन। बेने बोला बिशाल होआखै नामा एलबि? ओइ बिशाला एलबि मालाय मन' चेनेलसो बिशालना। इसके बाद अल्ट्रा ने बोला चाइनिस बिदां फ्रम मंगलिया आरो मंगलिया। आच्छा हाजोमा, hello brother, like done bro, thank you so much. हाजोमा ब्रादार, लाइक होनायनि थाखाय thank you thank you thank you, रोजा रोजा साबायखर। मस्ट welcome, most welcome, सभी को मस्ट welcome. Ultra ने अन अन, बिदां ने बोला माथो बर'बो लिरो हाय नों। बेखायनो होनबाय दा आङो, आल्ट्राया मानसियानो एसे क्रस टाइपनि आरोना, क्रस आरोना, एसे बर' नांदेरनाय आरोना मानसिया एसे। बेनिफ्राय मिलन बोल रहा है प्यारो मानसी अशोक सावधान, रिटर्न मी प्लीज बोल रहा है। अशोक ब्रदर, आपको मिलन ने सब किया है। और इसकी हाजोमा ने ऑन, मिलन ने बोला ओसि ब्र मा खबर? अल्ट्रा ने बोला आं मंगलियान ब्र बो मिथियो एसे होनो आरोना। On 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 hello hello Ashok, hello hello. Ultra on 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 Ashok, thank you so much बोल रहा है। Thank you thank you Ashok brother. इसके बाद अल्ट्रा ने ऑन, एचपी ने बोला राजगराव मिरि सिख्ला गैयाथ' ब्र', नेपालिसो दं दारना। ओइ एचपि, मिरि सिख्लाबो गैया होनलाय किन गेला मोनस मालाबा रायलायग्राफ्रा। इसके बाद राजगराव थांना फैखांबायथ' आङो, राजगरनि डाक्टारा जोंहा आयंसोमोन। इसके बाद आं हिन्दी साननानै हिन्दी बुङो एलबियाव नामदारना माबाया जोंना बिदां आब'आ। मिलन ब्र' मोजां, नोंनालाय मा खबर नामदारना अन अन। राजगरनि बबे साइडखि जायो? साहा, खोला, सानजा, सोनाब? एचबि एचबि इसके बाद हाजो माने on, thank you so much. मिलन मोजां ब्र', मोजां एचबि ब्र'। नों बिदा मागो हाय हाजोमा फंबाय होनदों। साला बिशाल टेन्टलाया खारबाय नामाब्रा? बेलाय टेन्टलाया गल'बाय नामा इलाय? आल्ट्रा ने बोला साइलिया थैबाय जादों, थैबाय जादों। सनजित बाय नोंखौ नेयै नेयैनो थाखायो होनदों आरोना। ए सनजित बायनो आल्ट्रा, नों एसे बाराद्राय बुंद्रायबाय नामा? हा आल्ट्रा, एसे बाराद्राय बुंबाय दांलै आल्ट्राया। इसके बाद एचबि बोला मिलन ब्र' दे बिदिनो मोजां जानांगौ होनदों। अशोक ब्रदर ने okay okay Ashok brother, thank you so much. मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए thank you so much. Okay okay on thank you. Ultra ने बोला हंस रहा है। मिलन ने बोला आबु बिदां मा ओंख्रि जायामोन? एचबि ने बोला राजगढ़ थांना फैनि र' दे गासिनो। अके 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 दे। राजगराव आरो जानला मानला सिख्लाफोरखौ नुलाबायनानै गल'लाबायना दे नोङो। ओमफ्राय एचबि ब्रादार, इसके बाद अल्ट्रा ने अन अन, इसके बाद अल्ट्रा आं नोंखौ हिन्दी रायलायग्रासो सानो होनदों आरोना। आल्ट्राया हिन्दीबो रायलायोलै, आल्ट्राया क्रस माने इंलिसबो रायलायो। नाव ब्रादार आइडि नाव ब्रादार ब्र, आंनाव आइडि गैयालै। ओमफ्राय नावा मा गाबलाबायखो नाव ब्रादार गाबनालै। उनाव गरम नङा नाव ब्रादार, नोंसिनि जों बिराद गरमदों नामा? हाजोमायाबो आंखौ। हेलौ बिदां, आब' सना दं, आब' मा खालामदों? आब' सना दं ना अन लाभ you, love you ने ए। Thank you so much, love you. मुझे लाइक कर दो, love you, please support me, love you, love you, support, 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 support me. Skip हाजोमा अन अल्ट्राने बोला बिदां आईडी मंगलिया फ्रम चाइना। बेने बोला राजगरनि सानजाहा बाथाबारि। अ राजगरनि सानजा बाथाबारि आरो ने। राजगर हाथायाव बिराद डेन्जार ने राजगर हाथाया। इसके बाद अल्ट्रा ने जा, इसके बाद लव you ने बोला। Hello, hello, love you, hello, hello, most welcome, आपको मेरा में स्वागत है। और बताओ लव you, आप कैसे हैं? और अल्ट्रा ने चाइनीज चाइनीज किंग चिंग चो चा लिख दिया। ऑन बिसाला खारबाय सुवारा लाइक होनानै बिराद सोलियो ना, नायखुमादोंसो नामा? अन ओरै ओरैनो दं आगै हाजोमा होनदों। बिराद दै गांदोंलै दिनै, ओंखामबो उखैदों, ओंखाम मोनजायाखैना दिनै। र' दे लोगोफोर, दै लोंनो आङो, कमेन्ट खालामबाय थालाय। आयै सनाफोर सोर बिदां अन thank you, thank you. आमा समायना अन आल्ट्रा अन माबा दे। देलाय आं सासे मानसिखौ फन हरनांगौ र', अबावमोनलाय? अन सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे लोगोफोर, please support, please guys, please. प्लीज कमेंट करो गाइस। इसके बाद कमेंट कमेंट गाइस, कमेंट करो। समायना और समायना लाइक कर दो प्लीज। और इस बार कौन कौन है, प्लीज कमेंट करो। गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै हाय आगै, बियो फैसा थिंख्लिसो। बाला आंना दसथा दसथा जाबाय थायो खेला। हेलौ आल्ट्रा ब्रादार, बोलो। आंना आल्ट्रायानो सापर्ट खालामनो थामसाब ना मा जाखोथाय? अनजिमा गयारि, ओइ गयारि नावनो सोर अनजिमा जालायखोलाय? अबेनि अनजिमा इयो? र' नायनां माबायदि अनजिमा इयो। ए प्रफाइल सोलायबाय माथो। ए नोंसो अनजिमा नोंसो। मस्ट welcome अनजिमा गयारि। ओइ गयारिजों गयारि एसे जोंना अनलायलायनाया बारा जानांगौलै, मिथिबाय? आंनो गयारि गयारि गर्लफ्रेन्डसो नांगौमोनलै। माबा आल्ट्रा आंनो गयारि गर्लफ्रेन्डसो नांगौमोन, जाहाथे देनां हाबा जानानै मा नाम साम दानस्लायनायाव टाइटेला गयारि गयारि थाखाबाय नालाय, टेनसन जाला आरोना। ओमफ्राय आमलगा सेट ब्रादार अन, thank you set brother. नों आंनि इलबो दाना बारा फैथारलालै, बिराद जिद्दि जाथारबाय सेट ब्रादारा। इसके बाद लाइक दानदों, thank you so much set brother like होनायनि थाखाय। मा मानसि अनजिमा जादों आरोना। अनजिमा बुं, मा खालामदों, मा ओंख्रि जानाय? दिनैसो फैबाय आंनि एलबियाव, आसरित। ओमफ्राय मा होनो सन्जित भाई, तेरा गर्लफ्रेंड कौन है? र' दे। कौन है? और हेलो राम सुनारि, राम सुनारि, सोर राम सुनारि जालायखोलाय? निउ नामा? निउ बुं। Hello hello, thank you so much, thank you so much. इसके बाद अनन अनजिमा मिनिबाय आरोना जानो जा गयारिजों गयारि। ओमफ्राय इसके बाद गयारि प्लास गयारि तुरुला होनबायलै जोंना सेटआ तुरुलाब नामा। ओमफ्राय बायनो सेट ब्रादार तो क्यों जाने वाला है, अभी मत जाओ। इसके बाद राम सुनारी, राम सुनारी मोस्ट welcome, most welcome. और राम सुनारी बताओ कैसे है? राम सुनारी कमेंट करो, कमेंट करो। ओमफ्राय आल्ट्राया मिनिला जोब्बायलै। अनन जि दादों आं दाना, आयु मा एसे मोजांलै जि दालायलायनाय। आंनोबो बेबायदि सिख्लासो नांगौमोनलै, जि दाग्रा, बिदिनो जि दाग्रा आरोना। बिदि जि दाग्रा सिख्ला मोनबा आयु राव हिनजावखौनो गोसो थोलामोन आं, माने रावखौबो नायलामोन आरोना, एकदम मोखां खाथेनासो थाबायसिगौमोन आं। ओमफ्राय जोंना मन'राम, हेलौ आसोल नों, हेलौ हेलौ मन'राम, मा खबर, मा खालामदों? मस्ट welcome, most welcome. Ultra अन दासो फैदों आं। Okay, it's okay. सितास max video, सितास max video on, thank you, thank you so much, thank you so much. Most welcome, most welcome. Like कर दो सितास, लाइक कर दो। और मनो मनो। राम, लाइक कर दो और अंजिमा, लाइक कर दो। अंजिमा, लाइक कर दो। राम सुनारी, लाइक कर दो प्लीज प्लीज। दोस्तों, अल्ट्रा ज्वाइनिंग में बोल रहा है। अल्ट्रा, देखो, मैं अल्ट्रा आपको ब्लू दिया है। प्लीज, कौन कौन है नया नया? इतना नया नया आया है सब, एक भी सब नहीं किया होगा। सब कर दो। इसके बाद अल्ट्रा और अनजिमा सिस्टार साब खालामबाय, रिटार्न खालामदो। नो अनजिमा सिस्टार, साब खालामबाय, रिटार्न खालामदो दे। इसके बाद कौन है? कौन है? Please please. Sita max, hello hello hello. Sita max मुसलगाम बोलो। दीदी, सीता दीदी, आप कहाँ से हो? कमेंट करो प्लीज। मिलियन कमेन्ट हरना दोन दा। अके, जोंना अनजिमा, नोंना बेसे थांखोब्रा? डाब्लिउटिफोरालाय मनजासि नामा? रामा मागो, मा खबर आसोल? खबरा मोजाङानो आसोल। ओमफ्राय लाइक खालामना होदो, लाइक खालामजोबा आसोल। अके, इसके बाद सीता बोल रहा है, माबोरै मा ओंख्रि जाखो नों? ओंख्रि माने ब्र, आं ओंखाम जायाखै, मिथियोना? आं ओंखामखौनो जायाखै दै ब्र। फुंनिफ्रायनो, फुङावबो मैया मोनानि दालि ओंख्रिजों जानायनो, बेनिफ्राय सानसे ओंखाम जायाखै आरोना। आं पर'थासो जादोंमोन आरोना। बेनिफ्राय मुझे नहीं जानती क्या आप बोल रहे? सीता, आपको मैं जानता है, फिर भी मैं पूछ रहा है, मतलब बोलो आप कहाँ से था और क्या क्या सब्जी खा के आया है? ऑलरेडी मैं सीता, मैं ऑलरेडी आपसे फ्रेंड है, मुझे मालूम है। और मनोराम आसोल लाइक होबाय दों, thank you so much like होनायनि थाखाय। इसके बाद कने कने अल्ट्रा हन रादार मनो like 18, thank you so much. नोंसिना मा जायगा होनो? जोंना उदालगुरिलै अनजिमा, उदालगुरि, उदालगुरि। ओमफ्राय निउ मेम्बार्स जयनिं मी बोल रहा है, जो जो नया है, मनो के साथ, मनोराम के साथ ज्वाइनिंग हो जा प्लीज। न्यू मेंबर ज्वाइनिंग बोल रहा है, आसाम से हूँ बोल रहा है। ओके, मैं भी आसाम से हूँ ना। और कौन सा डिस्ट्रिक्ट था? भूल गया ना, मतलब भूल जाते हैं ना। इसके बाद इसलिए मैं पूछ रहा है, बुरा मत मानना, सॉरी। मनोरामा मा होनदों? उदालगुरि मा गामि होनदों? उदालगुरि टाउनावनो, मेन टाउन। इसके बाद अनजिमा ने बोला जाथ'वा, 1K ल' बारदों डाब्लिउटिआव। अके, 1K ल' बारदों आरो ने। ब्लू होलाय सुके नों। अके मनोराम, टेंशन लेना नहीं, टेंशन लेना नहीं, ब्लू दे दिया। सिटास ने बोला उदालगुरी डिस्ट्रिक्ट, उदालगुरी से हूँ बोल रहा। हाँ, मैं उदालगुरी से हूँ। इसके बाद प्रिंस ने बोला like done friend, thank you. Tangla, okay Tangla, okay Tangla से हूँ। On thank you thank you thank you. ओमफ्राय सीता मैक्स सावधान रिटर्न कमेंट चेक बोल रहा। सीता, आपको मिलन ब्रदर ने सब किया है और प्लीज मिलन ब्रदर को बैक कर दो। इसके बाद on blue, okay okay blue ना, ओके ओके ब्लू दे दिया है। इसके बाद अनजिमाने नोंनालाय बेसे थांगोन? ओइ, आंना हाजारसेयानो थाङाखै। आंना माबाल'सो, 500ल'सो। ओमफ्राय अके ब्लु ब्लु दे दिया। सुमि ब्लग, मा खालामदों सनजित नांदों आरोना। खालामनायाथ' नैलै जिरायना, बिराद दै गांदों मालाय दिनै। इसके बाद नोंना डाब्लिउटिया बेसे थांखो ब्रनो? गैयालै, 500ल'सो थांदों, 500। इसके बाद टीपीआर ने बोला क्या कर रहा है? ब्रो, मैं कुछ भी नहीं कर रहा है, मतलब बैठ रहा हूँ और आप लोग के साथ बात कर रहा है। और आप बताओ ब्रो, आप क्या कर रहा है? इसके बाद सुमी जयनिं मी नामदों। इसके बाद on ultra on citrus, thank you so much. Sita, मेरा में आके मुझे सपोर्ट करने के लिए thank you so much. Like नहीं किया, लाइक करके जाओ, thank you so much. Sumi ने बुंदों मन' रिटार्न मी नामदों। ओमफ्राय सुमी ब्लग रिटार्न साब हरलाय नों मन'आ। ओमफ्राय फ्रेंड्स ने बोला कैसे हो फ्रेंड बोल रहा है। मैं ठीक हूँ और आप बताओ कैसे है? और लाइक नहीं किया तो लाइक कर दो। कौन कौन लाइक नहीं किया, लाइक कर दो दोस्तों। हम लोग का आ गया SR, आ गया SR। Hello hi जी, हाय हेलो हेलो, बताओ कैसे है, क्या कर रहा है? प्लीज कमेंट करो, कमेंट कमेंट। मिलन ब्रादार, सुमी मा खबर हरबाय मन' नांदों आरोना। मा ओंख्रि जाखो नांदों। आं ओंखाम जायाखै, ओंखाम जायाखै, फुंनिफ्राय ओंखाम गैया, ओंखाम जायाखै, खामानि मावनानैनो ओंखाम जायाखै, पर'थासो जाबाय। इसके बाद मोजां मिलन कहाँ से हो आप बोल रहे हैं? मैं आसाम से हूँ। आप, मैं आसाम से और बताओ आप कहाँ से हो? सुमी ब्लॉग कमेंट चेक खालाम मिलियन और सीता ने बोला है अल्ट्रा धान, अल्ट्रा आपको दान क्या है बोल रहा है। अल्ट्रा किधर गया है? और अल्ट्रा है सुमी बोल रहा है। सुमी ने बोला मा खामदों खामदों र' मा खालामदों, मा खालामदों माने ओरैनो दङ दायो। प्रिंस ने बोला मैं अच्छी है फ्रेंड बोला। ओके प्रिंस, और बताओ कौन सा सब्जी खाया था आज? इसके बाद अल्ट्रा ने ऑन दिच्चा बोल रहा है और सुमी ने बोला खालामदों अल्ट्रा नों मा खालामदों अल्ट्रा नों। हम लोग का SR ने बोला है तो आप चाइनीज क्यों बोल रहा हो बोल रहे हैं। चाइनीज, हाँ, हम लोग चाइनीज है ना, हम लोग तो चाइनीज ही बोल रहे हैं हम लोग को। और उसके बाद चाइनीज पहले हम लोग चाइनीज से आया था, चाइनीज से आके हम लोग चाइनीज से आके हम लोग आसाम में घुस गया, इंडिया में घुस गया था हम लोग, इसलिए चाइनीज से चाइनीज चुन। और इसके बाद साइली ने बोला लाइक डन। मोरा संजय बोला thank you so much. Saili, बताओ कल रात में आप लोग क्या हुआ था? और RS arts king join me बोल रहा है। RS mono के साथ ज्वाइनिंग हो जाओ। सुमी ने बोला मनो कमेंट फैयाखै आं। SR ने हंस रहा है। SR, हम लोग इंग्लैंड, हम लोग मंगोलियन है, मंगोलियन चाइनीज से हम लोग का हिस्टोरी मंगोलियन चाइनीज से, मतलब चाइना से बिलोंग करता है हम लोग का हिस्टोरी। इसकी बात साइली रिटर्न साफ करो बोल रहा साइली, देखो मोनो ने। और अनजिमा ने क्या बोला? दे आंजोंबो लोगो जा, आं जि दादों राहा सम मोनाखै होनदों। दे जोंना अनजिमाजों लोगो जा। ए अनजिमा, आंनो आर'नाइ गांसे दाना हरदोब्रा, बैसाग बोथोरनि आर'नाइ। अनजिमा होननाय सिख्लाफ्रा मोजां जायोलै। ओमफ्राय आं रिटर्न खालामगोन। देखो दोस्तों, अंजिमा के साथ फ्रेंड हो जाओ, अंजिमा सभी को बैग रिटर्न कर देगा, टेंशन लेना नहीं है। और इसके बाद सुमी ने बोला मा खालामदों अल्ट्रा? इसके बाद सन ने बोला इंस्टा पे बात करेंगे संजीत, आप नहीं, अभी नहीं। ओके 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 साइली, ओके। इसके बाद मनो ने बोला सुमी नोंनो शर्ट भिडिअ आव हर आंनो। अके सुमी, सुमी शर्ट वीडियो कमेंट हर आंनो मनोनो। इसके बाद RS ने बोला वाओ बोल रहा है। RS, आप बताओ कहाँ से है? और सिटांस ने ऑन, अल्ट्रा ने ऑन। मनो ने बोला अनजिमा गयारि रिटार्न साबदान। अनजिमा गयारि, नोङो जेरावखि जि दाया मानो दाहाय जि दाखांबाथाय टाइम सोलाबनानै जोंना मन' ब्रादारनो हरबानो जाबाय बेग। इसके बाद प्रिंस ने बोला blue friend, okay blue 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 blue, okay दे दिया। इसके बाद सुमी ने कमेंट कर दिया, अल्ट्रा ने ऑन। माथो थगायो सुमि होनना बुंदों आरोना। इसके बाद सुमिने बुंदों फैयाखै र' मन' होनदों। माबा मा होनो कमेन्टआ मालाबा मालाबा थाब फैया, मिथिबायना? YT स्टुडिअ'सो थांग्रो, बेनि उनावसो इउटुबाव फैयो, ओंखायनो मोनफैथ'वाखैदां आरोना। टेनसन लानाङा, टेनसन खालामनाङा, लासै मोनहैगोन। मिलन अन अल्ट्रा अन। इसके बाद मनो ने बोला चेक खालाम सुमि होनदों। साइली ने बोला किसने किया मुझे सब, किसने किया मुझे साफ? और बताओ साइली को कौन साफ किया था? और अंजिमा ने बोला है दानि जिङाव दानाय आर'नाइ लाला नो, जिनि आर'नाइ लाला आरो ने। होमबालाय गामसा हर, गामसा गाननो आङो गोजां बोथोर गरम बोथोरनि गामसा दुंबुर बुरनो। ओमफ्राय अन मरा कम्युनिटी, ओके मरा कम्युनिटी। इसके बाद मोरा कम्युनिटी से बिलोंग करता है हम लोग king ultra Sumi on ultra on. Sumi नोंनि हेपि हलि होननायाव कमेन्ट हरदों, आं नायदों। सुमि हेपि हलियाव कमेन्ट हरदों नायबानो जाबाय, इउ माने YT स्टुडिअ नायगोर। ओमफ्राय आल्ट्रानो लाभ हरबायलै सुमिया। इसके बाद अन आंजों सोरबा गर्लफ्रेन्ड जादोंब्रा आंनि। ओमफ्राय अनजिमाया बुंबाय, अनजिमा गयारि आंबो लोगो जादों होनदों आरोना। ए अनजिमा, नोंखौ माबाया मा होनो मन'आ साब खालामबायनो। इसके प्रिंस ने बोला RS सावधान रिटर्न करो। RS, आपको प्रिंस ने सब किया है, RS bag return कर दो, ओके। इसके बाद ज्वाइनिंग मी गाइस बोल रहे हैं मोनो ने और अल्ट्रा ने ऑन। और साइली ने बोला बाय संजीत, क्या हो गया? Okay okay Saili, okay thank you so much, okay okay. इसके बाद अल्ट्रा ने ऑन। RS ने बोला आप। भी कर लो। ओके ओके, कर लो, कर लो। सुमी रिटार्न साब हरबाय होनदों। सिस्टार सिताने बोला ultra please check then on मन मिलन अन अनजिमा गैया मा होनदों? आं लोगो जाग्रोनो हाया, नोंसोर लोगो जाग्रो, आं बेस्थ' होनदों आरोना। दोस्तों, अंजिमा के साथ फ्रेंड हो जाओ। अंजिमा मतलब काम कर रहा है अंजिमा, इसलिए आप लोग अंजिमा को फ्रेंड बनाओ। अंजिमा आप सभी को वापस बैक कर देगा, इसलिए टेंशन मत लो दोस्तों। इसके बाद अल्ट्रा ने खुलुमबाय सीता बोल रहा है। सीता ने हाँ बोल रहा है। साइली ने बोला फेस दिखाओ, मोरा संजय बोल रहा है। और मनो ने बोला अनजिमा गयारी कमेंट हरदों, आं रिटार्न हरदों। ओके, कमेंट दूंगा। देखो, मेरा फेस क्या देखा है, देखो देखो, हम लोग अभी मैं बुढ़ा हो गया। इसके बाद के साइली साइली ब्लॉक रिटर्न सावधान। साइली, देखो, मोनो को बैक कर दो। मोनो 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 है ना, मोनो मोनो आपको साब किया है, मोनो को बैक कर दो। इसके बाद कौन कौन लाइक नहीं किया, लाइक कर दो। हम लोग का किंग ने हंस रहा है, अल्ट्रा ऑन सीताराम। इसके बाद बैसागुनि सिगां जि दाजोबनो सानदों, गोसो गोथार गोथार दं दादा। मा होनदों? सानदों गोसो होथारदों। अके, बैसागुनि जि दाजोबनो सानदों, गोसो होथारदों आरोना। अके, बे जि दानायफोरखौथ' रिल्स बानायनो हायो, जि दानायखौथ' भिडिअ बानायनो हायो नोङो। ओमफ्राय आं हले मोथो मोथो प्यार किया रे। मन' कमेन्ट फैयाखै नो, ओइ मन' कमेन्ट फैयाखै नै सुमिया होनहरबाय। आल्ट्राया मिनिलाबायबाय आरोना। जाम्बि नामा नों सुमि? वाइटि स्टुडिअ'आव नाय होनना बुंदों आरोना नै। ओं, सुमि, वाइटि स्टुडिअ'आव नाय थां, ओरै बोफिनलायना नाय, फैगोन। सनजित ब्र' थांथ'नोसै दे होनदों। अके, मिलन brother, okay, thank you so much. Okay, इसके बाद अनजिमाया मिनिबाय आरोना। ओमफ्राय मनाव मा आसोल नोंनि वाटसएप नाम्बारखौ हरलाय, सुमिनि एलबिआव खोन्थाना होदो हा। आसोल नोंनि वाटसएप नाम्बारखौ हरलाय, सुमिनो एलबिआव खोन्थाना हो होनना बुंदों आरोना। दे दे ला दे, 8812995933। साइलि अन। इसके बाद सावधान मोनो होनना बुंदों आरोना। मोनो, आपको सावधान किया है साइली ने। इसके बाद अल्ट्रा ने ऑन ब्लू ले लो संजीत। Okay bye white, okay Saili, okay, tension मत लो, मैं ब्लू को बाद में ले लेगा। मैं बाद में मैं वाइट स्टूडियो में आपका ब्लू ले लेगा। इसके बाद साइली प्लस संजीत बोल रहा है हम लोग का अल्ट्रा ने। मोनो ने क्या बोला? साब खालामनायखौ सुमिनो नोंनि एलबिआव खोन्था होनो। अके ब्रादार, दे जागोन दे, नाम्बार हरबाय आं। नाम्बारा बुंफिनदों, 8812995933। इसके बाद आसोल नाम्बारा बुंफिनदों। अके साइलि अन। सोरां मा बुंखो? लाइक डान ब्र होनदों। अके सोरां, thank you so much like होनायनि थाखाय, thank you. इसके बाद प्रिंस ने बोला अंजिमा सावधान, रिटर्न करो। अंजिमा को प्रिंस ने सब किया है। अंजिमा आपको बाद में सब करेगा, मतलब आप भी तुरंत तुरंत रिटर्न लेने से ना आन होता है रे। मेरा तो आज 9 आन हो गया मेरा। इसके बाद अल्ट्रा ने बोला हंस रहा है। चलो बताओ, और कौन कौन है? आं नोंखौ मोथो मोथो प्यार किया रे। जोइनी न्यू फ्रेंड जॉइनिंग हो जाओ। सोरां के साथ, सोरां के साथ, सोरां BTY blogging के साथ। गासैखौबो रिटार्न हरगोन दै लोगोफोर, दाहाय कमेन्ट मोनसे हरना दोन। दोस्तों, अंजिमा सभी को बाद में बैक कर देगा। आप लोग अंजिमा को कमेंट करके रखो, टेंशन लेना नहीं है, आप सभी को बैक मिल जाएगा। इसके बाद अल्ट्रा ने अन सोरां मा बुंखो? ब्र भिडिअ नायदो, लाइक कमेन्ट हरदो होनना बुंदों ना। अके सोरां ब्र, अके, टेनसन लाना दा नायना हरगोन दे। आंनिखौबो नायना गालांदो दे सोरां ब्र, नायनानै आंनियाव कमेन्ट गारना गालांलाय, दा नायगोन आं, टेनसन लानाङा, एकदमबारे नायगोन आङो। अनजिमाबा बुंदों आंखौ नामा होनना बुंदों आरोना। ओं अनजिमा, नोंखौनो गावआनो लानो नागिराबा। अके होनना बुंदों आरोना। मोथो मोथो प्यार किया रे। मोजां मोननायखौ मोनालै, बेखायनो आं मोजां मोननोनो गोसो जाया दाना। इसके बाद आल्ट्रानेबला बिएम फाग्लाया एलबि होआसै नामा होनदों आरोना। बिएमाथ' 6थायावसो बिनिया, र' नायनोसै 6थायाव होगोना होआ। फैयासै माथो सुवादा बिएमा। इसके बाद दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो। टेन्थुलु टेन्थुलाफोर, उरला उरलिफोर, आंनि माइ डियार आंगोनि आंगो लोगो नोंथांमोन उरला उरलिफोर, कमेन्ट खालाम। अनजिमा साबदान खालामबाय, आंनिखौबो नायदो आरो साब लाइक कमेन्ट। सोरां टेनसन लानाङा, अनजिमाया जि दादोंनो, ओमफ्राय दा हरगोन आरोना अनजिमाया, टेनसन लानाङा। आल्ट्रानेबला बिएमनि मोखांखौ नायना खेला माबायदि होनदों आरोना। बिएमनि मोखाङा ना एम्बु सिथ्रनि बायदिसो। अनजिमा मिनिबाय। सोराङा ब्लु होनदों आरो। अके सोरां ब्लु, अके। इसके बाद मन'राम आसोल सुमिनो खोन्थाना होलाय, आं नोंनि वाटसएपाव हरबाय होनदों आरोना। अके। रोब रोब माबाया फैयाखै माथो, स्क्रिनसट फैयाखैथ' आंनाव। नाम्बारल'सो फैदों। आसोल नों वाटसएपाव हरबाय आं, सुमिनो खोन्थाना होलाय। ओइ स्क्रिनसट हरना हो, स्क्रिनसट फैयाखै। अ फैबाय ने। बोरै अबाव थांखो माबायालाय? नै सुमि गिदिर गैया सुमि, नै नोंखौ साब खालामबाय, नै गिदिर गैया सुमि, नुदोंना लोगोफोर? नुबायना ना नुवाखै खोन्थाहर। सुमि नोंखौ साब खालामबाय आं, खोन्थाबाय दै। इसके बाद अनन सोरांअन बिएम फाग्लासो होनना मिनिबाय आरोना। सुमि अबाव थांखोथाय सुमिया? बेनिफ्राय औ सुमि प्लास सनजित थुरु लाभ होनना बुंलायबायलै। ओमफ्राय सोराङा अन, ओमफ्राय मन'आ मा होनखो? आसोल नोंनो वाटसएपआव हरबाय आं, सुमिनो खोन्था हो आंनि एलबिखौ। अके अके ब्रादार, अके thank you स' माच। आं सुमिया जेब्ला कमेन्ट, आं दानि खोन्थाखाबाय, ओमफ्राय जेब्ला सुमिया कमेन्ट खालामगोन अब्लानो आं खोन्थागोन दै, टेनसन लानाङा। बेनिफ्राय अन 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 सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो, लादो दे सुमिखौनो बाहायना होदो आरोना। आं मोनानोबा सोरखौ लानोब्रा, मोनबालाय मानो लायाबेलाय। ओमफ्राय हेलौ गं गोनां नाम दाना, होथस आंना गं गैया। ओमफ्राय नोंनासो माबा मा होनना बुंगोन दैखर गोनां। बेनिफ्राय उल्ट्रा हनन रिसिया गैया मुलुका। हेलौ हेलौ रिसि मसलका मसलका मन' होनदों, हरदो हरदो नायलाय आसोल हरदों नायलायदों, नायबाय नायबाय ब्र' नायबाय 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 नै नायबाय ब्र' आं नायबाय नै नायबाय नायबाय नै आं नायबाय नै नै नायबाय दा आङो, नोंसोर नुना नुवाखै? आं नोंसोरनो खोन्थादों नै, नोंसोर नुना नुवाखै? ओमफ्राय दालाय गं गैया फाग्ला नों, गं गैयाथ' आरो मा गं गैयाथ' आरो आंनाव। ओमफ्राय बे आल्ट्रा फाग्लाया मा खिनि हिन्दीनि रायलायदों आरोना, मिथियालै। राजनि अनन रिसनि कुमार बल' बल' मन' नायना ला सुमि थगायदों सानदों माथो। सुमिया अबाव थांखोथाय मिथिला, कमेन्ट खालामासै माथो। आल्ट्राया मा होगोन नों सुमिखौ ला सायलिया बिरना जोगोन दाना, नों सुमिखौ ला सायलिया बिर सायलिया मराया बिरना जोनो हाला बायो नामा आंखौ रानखोखोनो। बेनिफ्राय मन'आ मा बुंखो? निउ मेम्बार जयनिं मि। सोराङा मा बुंखो? अनजिमा साबदान कमेन्ट हरबाय आं, आंनिखौबो हरदो साब लाइक होनदों आरोना। टेनसन लानाङा जोंना, टेनसन लानाङा सोरां ब्रादार, अनजिमाया नोंनो हरगोन। अनजिमा माने जि दादोंनो, ओमफ्राय नोंनो दा हरगोन आरोना इयो। आल्ट्रा सनजित होनना बुंदों, दिनै बर'नि कमेन्ट खालामदों, मालाबाथ' बेलेग खोथा। बुङो होनना बुंदों आरोना। जइन जइन सोरां किसा जइनिं जाओ जो जो नया है। सनजिब बसु मा खालामदों होनदों, आं हरखायो होनदों आरोना। अके, नै जोंना अनजिमाया फैबाय। नै अनजिमाया, अनजिमा नोंखौ साब खालामला जोब्बायनो सोरां मोना। ओमफ्राय दा हरफिनबानो जाबाय। आरो जोंना अनजिमाया मालाय बायदि नंखाया, अनजिमाया जोंना हरखायो। ओमफ्राय सोरां साबदानो, सोरां नोंखौ साब खालामबायनो। नै प्रिन्सआ सानजिया होनदों दं न'आव आंबो होनदों आरोना। सानजि, मा ओंख्रि जानायमोन जोंना खोन्थाहरदो दे। ओमफ्राय अनजिमाया मा बुंखो? बावखुंग्रि हाजो गाखो हैया नामा होनदों आरोना। थ' अनजिमा, बावखुंग्रि हाजो गाखोहैसै सानैजों, नों थांबा थांगोन आङो। ओमफ्राय आल्ट्राया बुंबाय सनजि होननानै। बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव रावबो गैला माथो, सानैल' खोन्थाबाय माथो। सनजित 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 होनदों। आल्ट्रा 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 बहानिमोन नों आल्ट्रा, नों खोन्थालाय ओइ। अके प्लिज होनदों अन thank you. आयै ना ना ला ला बेयाव होननो होनगोन होनदों गाखोहैया आं, बेयाव होगोन होनदों गाखोहैया आं। ए अनजिमा लोगो खालामबाय, आंखौबो खालामदो होनदों। अनजिमा दा खालामखायो। अनजिमा अनजिमा अन अनजिमा ओंख्रिया जोगोनार नाथुरसो होनदों आरोना। गोथाव अनजिमा अन नाथुर जोगोनार बाबारे। आंहाथ' ओंखामानो गैया दिनै, ओंखाम जाबावाखैसो आं, जानोसैसो आं दासो। ओंखाम सोंखाम जाला जालि गैला, उन्दुनोसै आं। सोर सोर दं कमेन्ट खालामला माथो, रावबो थांजोबखो। मेरा दोस्त मेरा मोरा दोस्त कमेन्ट करो। दासो जादों आंबो, फुङाव जा जादों दासो जाफिनदों आं। आंलाय ओंखामखौनो जाबावाखै दिनै सानसे गैया, फुङावबो ओंखाम सोमजाला बायनानैसो माबा दालि ओंख्रि एसे ओंखाम जानानै थांनायालाय। ओमफ्राय आल्ट्रा अवान अनजिमा बुंखो ओंखि हाबदोंना नोंनाव होनदों आरो लोखि हाबदोंना नोंनाव होनदों। ओइ माबा लोखि हाबलाबायनाङा, माने नाय मा होनना बुंगोन, फुङाव ओंखाम जाबाय आरोना, मैया मोनानि दालि ओंख्रि दंमोन, ओमफ्राय आलु फाजा दंमोन, ओमफ्राय जाबाय। ओमफ्राय फुङाव जानानै जि खामानि मावबाय, अंगनादिनि खामानिमोन नालाय, अंगनादिनि खामानियावनो 3था जाखाबाय। ओमफ्राय 3था जाखाबाय, बेनि उनाव ओमफ्राय परथा गांनै जाबाय। परथा गांनै जानानै बायदि 4था जाबाय, दुगै फैबाय, न'आव फैबाय 5था जाबाय, एलबि होबाय, टाइमखौनो मोनाखै ओंखाम जानो। फ्रेंड्स सावधान, कमेंट कर दिया बैक सब कमेंट कर लाइक बोल रहे। फ्रेंड्स फ्रेंड्स आपको सरांग ने साफ किया है और आप साफ कर दो प्लीज, कमेंट करो, साफ करो, लाइक कर दो। और अल्ट्रा ने ऑन आচ্ছা नाम आरोना जोंना माबाया अनजिमाया। आচ্ছা माथो होनदोंलाय, बिदि जागोन गाबोनबो बिदिनो ओंखाम मोनजानाय नङा आङो, सप्तासे ओंखाम मोनजानाय नङा आरोना। इसके बाद। हटेलाव जानांगोन, हटेलाव जागोन गाबोन। नंगौना? दिनै बाबो स्किप। प्रिंस होनना बुंदों। ओके सोरां, ऑल राइट। ओके सोरां, ऑल राइट। 6% है और 6% में कौन कौन है, कमेंट करो दोस्तों। आयदै, लोमजाहां लोमजाहां मोनदोंलै, खर' सर' नाना होफैदोलै एसे जोंना माबा अनजिमा गयारि। खर' सर' नालायग्रा गर्लफ्रेन्ड मोनगोन ना मोनाब्रा आङो दा बायदियाव? सानथामसोनि जाना लाखान्दो। थोद, सानथामसोनि मेन्देलानि बायदि नामा? सानथामनि उनावसो सानथामनि जाना लाखा होननाया। ओरैसै लाइक दानदों नै ओरैसै दे। अके, मस्ट welcome लेटन्स आदार। स्किप बाद अन। Thank you so much Prince अन नै ओरैसै मा जर जर दा जर ज दरजा गाबखो ब्र' दरजा गाबनायानोथ'लै माने हावा हावा होनलायलायनाय खोनायाखै होनबा? हावा हावा रे बार जाना फैदों आङो। ओमफ्राय जोंना सेट ब्रादारा नोङो थायालै आंनि एलबाव थांलाय फैलाय। आं दुखु मोनबायलै सेट ब्रादार। नोङो बिदि थांलाय फैलायबा जेबो फायदा जायाब्रा। WT जेबो मोना, मिथिबायना? थांलाय फैलाय खालामबा खमसे खम फैनाय जिथिया हिसाबै आधा घन्टासो थाना होब्रा ब्र'। आधा घन्टासो थाबाथाय एसेबाबो WT जाहैगोन आरोना। जुदि फैनानै लाइकल' होनानै थाङोब्ला, मोननैसो कमेन्ट खालामनानै, WT फैया आरोना। ओंखायनो सापर्ट खालामदोब्रा लोगोफोर। सोरां अन, thank you. अनजिमाया गल'ल' नायबाय आरोना। ओमफ्राय सेट ब्रादार अन नै ओरैसै सानजि बसु मा मा जों सोलाखो होनना बुंदों आरोना। सोनजिया सोलानाया जाबाय नाथुर सोलादोंनो मालाय, नाथुरजों जोगोनारजों सोलाबायनो। गैयालै लेथुम ब्रादार, आंहा दिनै सोलानोनो मोनासै। माबा संग्राय खोमासो सोलाबाय आं दिनै, संग्राय खोमा। बेनिफ्राय नाव ब्रादार अन, thank you so much, thank you, thank you. सोरां BQI बावसो आरो होनना बुंदों। भाइ, आं बारा इउटुब इउस खालामना होनदों। अके, जेबो नङा ब्रादार, जेबो नङा। इसकि बाद आयदै अन नाव ब्रादार अन लेथन अन। मा एसे खोलो खोलो बार बारदोंब्रा गुसुनो केनेलावलाय। अन, thank you, thank you, thank you, thank you so much, thank you. SD बावसो आरो हनै होनना बुंदों आरोना। SD सेट बेयावसो आरो होनदों आरोना। अन, thank you, thank you. लेथन आदै माजों सोलाखो? लेथन आदै, नोंनि भिडिअखौ नायदोंब्रा आङो खालिया। लेथन आदैया नै ढेकियाजुलिनि सिख्लाफोरा ओरैसै होनलायलायनायखौ नायदोंथ' आङो, कमेन्टबो हरदों। बेनिफ्राय अन लेथन आदै माजों सोलाखो? ओमफ्राय सेट अन, thank you. Set if brother मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो जोंना। ओमफ्राय सोर सोर दं प्लिज कमेन्ट खालामदो दोस्त। कौन कौन है मेरा LB में? Please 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 comment करो। नै ओरैसै सोलायाखै आं देर। आयौ, मानो सोलायाखै दिनै? सोलायालासिनो थानो हागोन ना नोङो आदै लेथन? बेनिफ्राय थांसै बाहायनो आरोना। अके, set brother, thank you so much आंनि एलबियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय। Thank you, thank you, thank you. इसके बाद फ्रेंड्स ने बोला on, thank you on रहने के लिए। सेट if ने बोला भाई फक होनदों। अके, फकसो आरोना अमा। अके, जोबोद गोथाव, टेस्टी टेस्टी। बोलो ना संजीत बोला साइली I love you. इसके बाद ऑन कमेंट करो। साइली प्लस संजीत। हाँ, उसके बाद on, thank you, thank you दोस्तों। हाँ, ला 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 ला। देखो मैं किधर है, इतना रात हो गया ना, मैं मतलब अकेला जंगल में हूँ अभी। आसिनायां माने की ओइ मरमी, आसिनायां মানে হল বকুৰে মৰম, তুমি যদি বুজি পোৱা মোৰ চেনাইটি। प्रिंस ने ऑन, साइले ने हंस रहा है। On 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 on. Sanjeev Lachari तुरुला बोल रहा है स्किपर, I love you too. मोरा संजय बोला ओके। बंदना ऑन ऑन। बंदना, मैं ना आजकल पूरा मैं काम में बिजी होता है, इसलिए आपका एलबी में जाने के लिए नहीं मिल रहा मैं। इसके बाद शालिनी बोला कब आया आएगा मोरा संजय त्रिपुरा में जाएगा, लेकिन अभी नहीं जाएगा, जाएगा बहुत 2025 में जाएगा। इसके बाद हम लोग का सर ने बोला फ्रेंड्स फ्रेंड्स माँ यूट्यूब जाता उससे नहीं करता, सब मत करो मुझे, बोल रहा है फ्रेंड्स ने। इसके बाद क्या बोला नाम था इसका, सेठ ने। और हम लोग का बंदना on on, thank you thank you. हम लोग का अनजिमा ने बोला दिनै लोखि हाबदों हाबदों गुरु गुरु बारायखाय नाम आरोना। अके, गुरु बारायखाय नोंहालाय ओमफ्राय जि दायै दायैनो ओंखाम जानो बावलायलायनाय नोंनाबोथ' लोखि हाबदों। सोरांनि बुंबाय अं ओइ लेथन होनदों आरोना लेथन। इसके बाद कौन क्या किधर एसएमएस करा रे? इसके बाद ओके बाय बोला संजय, ओके ओके ओके। मनीषा की एलबी में जाती हूँ, जाओ जाओ जाओ, मनीषा की एलबी में जाओ। इसके बाद साइली ने बोला संजय, साइली प्लस संजय बोला सर ने। इसके बाद कमेंट करो कौन कौन है। কণা হতে পারো জমকি পারো রে কোথা থাকিবা নাই সঁচাকৈ। हाय ब्र, अनजिमा गयारि दं नामा दाना? ओं ओं, अनजिमा गयारि दं। जिरिमैया राफा, ओमफ्राय मा खबर ला खालामना होदो दे जिरिमैया ब्रादार दं आदा जिरि होनदों आरोना। बेनिफ्राय जिरिमाया होनदों साइलि सिस्टार होनना बुंदों आरोना। सोराङा बुंदों ओइ ब्र ओंखाम बै ब्र ओंखारथ'बाय दै एसे फाग्ला पानि लायनो। अके सोरां ब्रादार, फाग्ला पानि आरोना, फाग्ला पानिजों दा नांद्रबलाबायना दै। ओमफ्राय सोरां नांद्रबलाबायनाङा, ओमफ्राय दा नांद्रबला नांद्रबलि जानाङा आरोना। इसके बाद जिरेमाया बुंबाय खालामबाय like, thank you so much. कुछ ने बोला सोरां जयनिंग में बोल रहा है। कांजांती ने बोला क्या गाना है, वाह वाह बोल रहा, गाना है ना, गाना गा रहा है, मतलब अकेला जिंदगी। कमेंट करो, लाइक कर दो। खुशबू ने बोला रिटर्न करूंगी, देखो खुशबू के साथ फ्रेंड हो जाओ। Ultra on okay cook bro नों जोमौ जोमौ लाइक डान 16 लाइक डान होदो जोंना, thank माबा 26 like done, thank you so much जोमाव। ओंखि एमबि सोना सोबाय नामा होनदों आरोना। ओंखि अबाव थांखोथाय, दंमोनथ' दासो दंमोन, खारखो ना माखोथाय सानजिया। बेनिफ्राय जोमाव मोनफैबाय ना मोनफैथ'वाखै नोंलाय ना ट्रेनाव दं दाबो? इसके बाद खुशबू ने बोला सोरां लॉन्ग के साथ करना बोल रहा है, सोरां लॉन्ग वीडियो के साथ सब करना बोल रहा है हम लोग का। और like done, thank you so much. कंटन का काजान्ति, thank you so much. इसके बाद जोमाव बाय बाय, आंखौ मिथिखायो दा आं बहा दं। अके अके जोमाव जोमाव, thank you thank you thank you thank you. इसके बाद कांजन ने ज्वाइनिंग हो जाओ बोल रहा है, ज्वाइनिंग करो जोमाव ना मिनिमम अल्ट्राया, thank you thank you. Ultra क्या हुआ होनदों, आल्ट्रा मा जाखोनो? अ बय আছে। ओमफ्राय अ ओमफ्राय कांजनथिया होनदों ब्लू दीजिए ना, ओके ओके कांजनथि, आपको मैं ब्लू देता हूँ। और दोस्तों कमेंट करो कौन कौन है प्लीज। इसके बाद जोमाव होनना बुंदों आरोना, comment comment comment. Ultra ultra ब्र नों बहानिमोन खोन्थायासैब्रा, आल्ट्राया बहानि खोन्थाथारा फाग्लाया। कांजनती दी आप हमको लोंग के साथ ज्वाइनिंग कर लीजिए, आपको भी कर दूंगी, आपको रिटर्न कर दूंगी बोल रहा है। जोमाव एलबी क्या हुआ आज नों? कांजनती मतलब जोमाव ना, जोमाव ट्रेन में है, ट्रेन में है जोमाव, इसलिए एलबी नहीं दिया होगा शायद। इसके बाद ब्लू ब्लू ओके खुशबू ब्लू दे दिया आपको ओके। इसके बाद खुशबू साहब लाइक कमेंट कर दिया, बेक साहब कमेंट लाइक कर दो। सोरां को बोल रहा है, सोरां ने। अल्ट्रानि on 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 on. हवा हवा रे, ला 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 ला। माबायदि सिख्ला बेलाय, माबायदि लाइमोन बेलाय, गिलु बालुलाय। हो। सरे। आयदै, रावबो गैया। आ गैला गैला, फैदो न'आव थांसै। प्रिंस ने on, thank you so much Prince, आप तो इतना मुझे हेल्प कर रहे हैं, thank you so much. हम लोग का खुशबू ने बोला सोरां लं इत चला गाबखां जाबाय दा, फै। कमेंट कमेंट सोरां। Prince on on on, thank you thank you. Comment करो कमेंट करो। प्रिंस ओके। कौन कंजना ज्वाइनिंग में बोल रहा है, कंजना ज्वाइनिंग हो जाओ सोरां के साथ। कौन कौन है कमेंट? Okay, long video देख के सोरां को ना, सोरां है, सोरां को लॉन्ग वीडियो देख के कर दो सभी लोग। सोरां को खोनाजोब्बाय नोंनि मेथाइखौ नामद्राय हे, मा मेथाइ खोनाजोब्बाय होमबा? आं जानला मोनला खननायखौनो खोनाबाय। दानलाबायनोसै हरनामा दे। मा दानलाबायनो हाखो? सोरखौ दाननो? ए स्किबार। आंहा खुन्दुं जनाय खानायाव बेस्थ' दे रे, खुन्दुं जनायाव बेस्थ' ना। इसके बाद अके अके, सोरांना बुंबाय अके ब्र'। ओंखारबाय ओंखारबाय। अके अके अके। अनजिमा होनो आल्ट्राजना। दसे उन्दुनांसिगोनलै जाला। कौन है कमेंट करो। सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे प्लिज प्लिज। कौन कौन है कमेंट? दिनै नारभास मोनदोंलां गोसो नायदो, 30 खालामदोलै सोरबा दे। जोंना अनजिमाया लाब लाब हरबाय। इसके बाद सोरां सोरां 204 सावधान दो कंचना जी को। इसके बाद कंजना दिल्ली कैसे कर दिया कंजना साथ, कंजना दी लिंक की साथ, लॉन्ग की साथ कर दिया, नहीं तो ऑन हो जाएगा। बोल रहा, लॉन्ग वीडियो को कर दो प्लीज। अनजिमा, मा जाखो नों? जेबो जायाखै, जेबो जायाखै, जेबो जायाखै। बुं बुं बुं। ओइ र', ओमफ्राय मा होनदों? अ मा लोंलाय सिंलाय नामा? आर दिदि। नोंसिनि हाजार खामानि लाबोनाया। ओमफ्राय संजीत, मैं एग्री अंग्री। क्या हो गया सैली, आपको क्या हो गया, बोलो। इसके बाद प्रीति आ गया, इतना दिन की बाद, इतना दिन के बाद आया है। "Hi, how are you?" बोल रहा। "I am fine, I am fine, I am sad" है। इसके बाद प्रीति, वेरी नाइस। कोगने ऑन संजीत, मेरा नाम मन अच्छा नहीं लग रहा है। क्या हो गया आपको? Happy life, thank you so much, very love, thank you, thank you, thank you Preeti, thank you. करना जी को सावधान। ओके, देखो कुक आपको सर, कांचन आंटी ने साफ किया है, बेक कर दो। अंजिमा ने बोला है दा रिल्स भिडिअ नायनासो साब होयो होनदों आरोना। जेबो जाया, रिल्स भिडिअ नायनानै साब होबाबो आनजायाथ' माथो। ओमफ्राय निउ फेमिलि काम जयनिं होनदों आरोना। हा? बिसथानि। मायाव? नेटपेक। है, नेटपेक गैया आंनाव। गोदाव सोराव दाबो। नै आंसो माबा बे सोना लादों दानि गरमनिफ्राय। गैयालै आंना एकाउन्टआव। ओमफ्राय केस होखागोन आं 20। केस गैया आंनाव, आं नोंथ' सोगासिनो दङ। बिराद थगायब्रा नोङो। सोंलाय थरा सरानिफ्राय सोगासिनो आङो। बिराद लोगोआनो नङा नोङो। नाय, लोगो नङा नङा, गैखाया, एकाउन्टआव गैखाया। आं मालायनिफ्राय सोगासिनो दङ। बेनिफ्राय अनजिमा दों बिदि रागा जोङोलां होनना। मा जाखो अनजिमा? मा रागा जोंलाबायनाय जाखो? रागा जोंनाङालै, रागा जोंना। ओमफ्राय आपको क्या हुआ, आप सैड हो? प्रीति, आपने मुझे सपोर्ट नहीं करता ना, इसलिए मैं सैड हूँ। और एलबी खत्म होने की बाद इंस्टा पे कमेंट कर, संजय बोल रहा है। ओके, चलिए, ओके। इसके बाद न्यू फैमिली ज्वाइनिंग हो जाए। देखो, प्रीति के साथ ऑन जेके भी आ गया। अब प्रीति, क्यों लाइक नहीं किया आपने? लाइक कर दो और जेके लाइक कर दो आप दोनों। On Preeti happy, thank you so much. Happy होना चाहिए प्रीति। प्रीति, आप बताओ, अभी क्या कर रहा है? इसके बाद रिटर्न कर दूंगी बोल रहा है कुकने। मा खबर दं? खबरा बिदिनोसै आब' जेके। इसके बाद कुकने ऑन प्रीति ने बोला, कुक विथ खुशबू, आप ज्वाइनिंग कर लो बोल रहा है। हम लोग का आ गया। Good evening, good evening. S B joining खालामदो दे, आंखौ जयनिं लाइक खालामना होदो, like done, thank you so much. जोंना एस के ने आके एस बी ने आने के साथ और प्रीति ने मुझे लाइक नहीं किया है, प्रीति ने मुझे लाइक नहीं किया है, के ने भी लाइक नहीं किया है। और इसके बाद on, thank you, thank you, thank you Preeti on, thank you, thank you Khushboo just, thank you. Preeti joining में बोल रहे हैं हम लोग का कंठना जी ने। और साली ने बोला, फेस दिखाओ ना, मुझे अच्छा नहीं लग रहा है। क्या हो गया रे आपको? देखो देखो, मेरा फेस देखना है ना? देखो, मैं सो रहा हूँ। इसके बाद संजीत फॉर सब्सक्राइबर करो दो बोल रहा है। देखो, खुशबू के साथ फॉर सब्सक्राइबर साफ कर दो। जो जो नया है, खुशबू के साथ साफ कर दो please. Preeti, hello hello, like Preeti, like देने के लिए। और प्रीति, आप बताओ, आजकल क्या करता है आप? क्या कर रहा है आजकल, बताओ मुझे। और मैं जान सकता है क्या प्रीति, आजकल तू क्या, कौन सा काम करता है? और आंखौ फंबायसो होननोसै आं, नोंखौ फंबायसो होननोसै आं नोंनो। अनजिमा, नों बेसे बोसोर जाखो देलाय आंखौ फंबाय होनो? नोंखौ फंबायसो होननोसै आं दादा। खै बोसोर जाखो नों अनजिमा? आं जाबाय, आं 27 रानिं, आं 27 इयार्स आंना, मिथिबायना? इसके बाद प्रीति ने, प्रीति सावधान आरोना। प्रीति ने बोला, मेकअप कर दूंगी बोल रहा है। जेके ने बोला इसकी। प्रीति ने बोला, न्यू फ्रेंड काम ज्वाइनिंग, अभी रिटर्न करेंगे बोल रहा है। देखो, कौन कौन नया है, हम लोग का प्रीति के साथ फ्रेंड हो जाओ, फ्रेंड हो जाओ। जीके कर दो फुल वीडियो को साथ कमेंट भी बोल रहा है जेके। देखो, खुशबू के साथ फ्रेंड हो जाओ, फ्रेंड हो जाओ जेके। मैं आपको भी ब्लू दे दिया है और प्रीति को। दिया है। एक दूसरे का फ्रेंड हो जाओ। हम लोग कांचन जान जानती ने क्या बोला है? प्रीति ज्वाइनिंग, कमेंट रिटर्न कर दूंगी बोल रहा है। रिटर्न कर दो मुझे बोल रहा है। देखो प्रीति, आपको हम लोग का काजांटी ने सब किया है आपको। और सुरभि, गुड इवनिंग, गुड इवनिंग सुरभि, लाइक कर दो। गुड इवनिंग, गुड इवनिंग, मोसुल का मोसुल, सभी को मोसुल का मोसुल का। काजन सर ज्वाइनिंग में बोल रहा है हम लोग का सुरभि ने। कुक ने बोला जे रिटार्न प्लीज। जेके अनजिमाया बुंदों दाबो दोनला। मानसिफोर फैनाय समाव दोनजाया, मानसिफोर फैनाय समावनो माबा लाखानांगौ, उनाव मानसि गैया जानो हायो। इसके बाद प्रीति ने बोला रिंग को रिटर्न कर दो, कर रहा हूँ बोल रहा है। ओके प्रीति, ओके। इसे अल्ट्रा ऑन। सुरभि ने बोला अल्ट्रा जोनी में ऑन। प्रीति सावधान बोल रहा है। प्रीति, आपको सावधान किया है हम लोग का साइली ने। साइली के साथ फ्रेंड हो जाओ। प्रीति सिस्टर रिटर्न प्लीज बोल रहा है हम लोग का खुशबू ने। माही आ गया। माही, गुड इवनिंग, गुड इवनिंग माही, लाइक कर दो माही। लाइक आप लोग लाइक नहीं करते रे मेरा एल में क्यों? 3% ने लाइक नहीं किया मेरा एल में, 3% ने। माही, माही डार्लिंग। उसके बाद कुक ने प्लीज बोल रहा है। सुरभि ने बोला मैं दूसरे आईडी से दूंगी बोल रहा है। देखो, सुरभि ने दूसरे आईडी से देगा सभी को। अल्ट्रा बोला सुबी joining, 31 like done, thank you so much Surabhi, thank you, thank you, thank you. नों माथो 20 इयार्सल'सो दोनो? थोद, 20 इयारल' जायो नामा? सानना नाय, आङो 2018आवनो माबा 2018आवनो आं माबा सेकेन्ड इयार गारनाय 1998 आङो। बेनिफ्राय माहिना बुंदों लाइक डान। बेनिफ्राय नोंलाय सान आंखौ नायनायाव गोरलै नुगोनब्रा, नायनायाव गोरलै नुगोन आंखौ। नाथाय बैसो माबा एसे जाबायब्रा, जोंफोर हाबा जानो हाबायब्रा। रावबो सरखाराबो जोंखौ जेबो खालामनो हाला। कर्ट मेरिज खालामनो हायो जोङो दा गोसोबा, हिनजाव लाबोनानै हाबा खालामनो हायो जोङो दायो। आज मेरा भी ईयर्स हो गया ना, मैं भी शादी कर सकता है। मुझे भी कोई भी कुछ नहीं कर पाएगा। मुझे भी आराम से शादी करके कोर्ट मैरिज कर सकता है मैं। देखो, मेरा भी ईयर्स हो गया ना। उसके बाद बेनिफ्राय मेरा आज 2 करोड़ 9 बजे ने साइली, मेरा एलबी नहीं रे। मेरा एलबी कल था। अभी बिदांग दीदी ने एलबी करेगा, आज मेरा नहीं है और बिदांग दीदी को सपोर्ट करना पड़ेगा। इसके बाद प्रीति ने रांगी वीडियो रनिंग बोल रहा है। रंगी वीडियो रनिंग कर रहा है आपका प्रीति ने। और संजीत बोलो ना बोल रहा है। ए साला। इसके बाद प्लीज संजीत बोल रहा है और को ज्वाइनिंग, ज्वाइनिंग, ओके प्रीति, ओके ओके, ज्वाइनिंग, ज्वाइनिंग हो जाए एक दूसरे के साथ, ओके बोल रहा है। सर्वे क्यों रो रहा है? रोना नहीं चाहिए, रोना नहीं चाहिए। हम लोग का साइड लेने कवर बैक कर रहा हूँ बोल रहा है खुशबू। अल्ट्रा ब्रो ऑन ऑन ऑन। प्रीति ने बोला रिंगी ज्वाइनिंग, सावधान। देखो, प्रीति ने रिंगी रिंकिंग को सावधान साफ किया है। 648 था, 649 हो गया दे। और इसके बाद हम लोग का कॉल है मोरा बोल रहा है और मेरा फ्रेंड है, क्या बोलेगा, पुणे में काम, पिज्ज़ा पिज्ज़ा में काम करता है पुणे में और मुझे ये कॉल किया था मेरा फ्रेंड ने। मोसाहारिया आयु मोसाहारि, लाइक खालामदो दे। बिखुनजो, खुलुमबाय, खुलुमबाय बिखुनजो। ओमफ्राय बोरो बिखुनजो नोंनि फिसाजो जासिनायालाय? ओमफ्राय खुशबुनि बोला प्रीति धन ना बुंदों। इसके बाद मोसाहारि सिस्टार जयनिं मी होनदों। इसके बाद साइली क्यों रो रहा है? और अंजिमा ने हंस रहा है। पागल अंजिमा, अंजिमा, तू पागल हो गया रे, तू पागल हो गया। इसके बाद हम लोग मोसाहारी ने हंस रहा है। मोसाहारी भी पूरा पागल हो गया। इसके बाद नेट स्लो है संजय बोल रहे। अरे, क्या हो गया रे? मेरा नेट चला मोरा है रे, मेरा नेट भी। प्रीति रिटर्न प्लीज बोल रहा है। ए कुक, आपको करेगा, करेगा, टेंशन ना है साला। शिवा, happy birthday, happy birthday, happy birthday की हुई बोल रहा है। हैप्पी बर्थडे पे की हुआ है। कुक जी वीडियो रनिंग बोले। कुक, देखो, आपका वीडियो रनिंग हो रहा है। प्रीति ने आपका वीडियो रनिंग कर रहा है। फुल वीडियो देखना। मैं बर्थडे वाला फुल वीडियो देखने के लिए बोल जा। न्यू फ्रेंड प्रीति ने on, thank you, thank you. ये मैं अभी वॉचिंग करेंगे बोल रहा है। रिसीव कर, कॉल में हो मोरा, संजय बोल रहा है। कॉल अभी रिसीव नहीं करेगा रे प्रीति में। ऐसी बार सर्वे ने बोला, प्रीति का आप मेरी फ्रेंड हो पहले से बोल रहा है। प्रीति, आपसे सुरभि ने ऑलरेडी पहले से फ्रेंड है। माही ने लाइक बोल रहा है, माही, माही डार्लिंग। इसके बाद डियर डियर मैं ही हूँ फिर बोल रहा है खुशबू ने। प्रीति, क्या तुम बॉय वाला प्रीति हो बोल रहा है। वो वाला प्रीति हो पूछ रहा है। इसके बाद ऑन, हाँ, सुरभि बोल रहा है, वो वाला ना, वही वाला, वो बॉय वाला प्रीति। बहुत खूबसूरत है प्रीति, मैं तो पागल हो गया आपको देख के। इसके बाद जेके ने बोला, सुरभि ज्वाइनिंग में बोला। सुरभि, देखो, जेके के साथ ज्वाइनिंग हो जाओ। जेके, जेके, हमारा जेके दीदी। हाँ, सुरभि ने हंस रहा है। हम लोग का प्रिंस ने ऑन ने, देखो, प्रिंस है ना, प्रिंस है, प्रिंस के साथ भी फ्रेंड हो जाओ जो जो नया है। प्रीति, मत करो, मैं की हूँ फिर बोल रहा है। अनजिमा ने बोला, आं खारनोसै। Thank you so much Anjima, Anjima, thank you, thank you, thank you. इसके बाद thank you, thank you. Comment करो दोस्तों, कमेंट करो। यस, करूंगी बोल रहा है। प्रीति मेरा डर प्रीति, चलो प्रीति शादी कर हम दोनों। इसके प्रीति की फोटो देख के पागल हो गया है संजीत भैया बोल रहा है। हाँ, पागल हो गया मैं। इतना खूबसूरत खूबसूरत, इतना मेकअप करके खूबसूरत खूबसूरत आप लोग का फेस। अंजिमा ज्वाइनिंग में बोल रहे हैं। अंजिमा ज्वाइनिंग में, अंजिमा चला गया, अंजिमा चला गया। इसके बाद शादी करो मोरा संजीत प्रीति के साथ बोल रहे। प्रीति इतना दूर है, प्रीति मुंबई का है। वाह, मुंबई का लड़की है, मैं आसाम का लड़की हूँ। कहाँ मिलेगा रे, किस्मत में नहीं है। प्रीति का ऑलरेडी बॉयफ्रेंड है प्रीति। और कमेंट करो, कौन कौन है। प्रीति बाय बोल रहा। Thank you so much प्रीति, मेरा में आके मुझे सपोर्ट करने के लिए। Thank you so much, thank you. Like नहीं किया, लाइक करके जाओ। शैली दीदी, प्रीति से शादी करेंगी संजीत भाई बोल रहे। प्रीति का ऑलरेडी बॉयफ्रेंड है रे दोस्तों। आप लोग कभी सुधरेगा नहीं रे। आप लोग सब लोग मोरा है, शैली भी मोरा, सब लोग मोरा है। फ्रेंड्स ने ऑन बोला। ऑन ऑन क्यों मिलेगा मोरा संजय बोला। कैसे मिलेगा रे, कैसे मिलेगा? सो सैड बोल रहा है हम लोग का सुरभि ने। सुरभि, क्या हो गया आपको? सुरभि को इतना अच्छा है। देखो, मैं सुरभि को देखता हूँ, किधर है सुरभि का फेस? वाह, सुरभि भी तो बहुत अच्छा है। देखो, सुरभि को देखने से भी मुझे पागल हो गया रे, पागल हो गया। हाँ, करेगा मोरा संजय पढ़ रहा है सेट। देखो, कौन कौन है, प्लीज कमेंट कर दो। जेके अब ऑनलाइन खोमानो आरोना। शैली सिस्टर सबसे ज्यादा ब्यूटीफुल है। शैली सबसे ब्यूटीफुल ना। इसके बाद हम सारि फैबाय अन आयु मोसारिया जोंना बिखुनजोआ अन दं माथो। बिखुनजो, ओमफ्राय बोरै मा ओंख्रि जानायमोन बिखुनजो, खोन्थाहरलाय देलाय, मा ओंख्रि जानायमोन? शैली, कौन सा सब्जी खाया था आज? कमेंट करो कौन कौन है, कमेंट। कौन कौन? कोई नहीं तो बोल दो, मैं एलबी बंद करेगा। कौन कौन है, प्लीज कमेंट करो। माही on, thank you so much Mahi darling. माही, किधर है आपका नंबर? नंबर किधर है माही? मैं तो ना माही को गुस्सा हो गया रे। माही मुझे इतना झूठ बोलता रे माही। और आईडि दङब्ला हरदो आगै होनदों आरोना। आईडि गैयालै आंनाव, आईडि मोनसेल'सो नै बे आईडि हरखाजोबनायसो आं। बे आईडिखौ आगोलावनो गोदो गोदायनो नोंसोरनो बे आइडियाव आरोना, नोंसोरनो हरखाजोबनायसो। नटिफिकेसन फैखायो नोंसोरनि भिडिअ होबाय थानाया बे आइडियाव। बेनिफ्राय जा जग फुड खाया, जाक फ्रुट खाया आज मोरा समझे। ओके, खाना नहीं खाया। सुरभि ने, सुरभि पटेल, क्या हो गया रे सुरभि पटेल? और thank you, thank you. बोलो कौन कौन है, प्लीज कमेंट करो। जो जो मुझे प्यार, जो जो मुझे लाइक करता है ना दोस्तों, मतलब जो जो मुझे अच्छा लगता है, वो पर्सन प्लीज मुझे कमेंट करो। मैं जानना चाहता हूँ, जो जो मेरा फ्रेंड है, मुझे दिल से मुझे फ्रेंड समझता है, दिल से मुझे सपोर्ट करता है, प्लीज कमेंट करो। इसके बाद साइली हार्डिया, सुरभि, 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 कमेंट कमेंट बोल रहा। सुरभि इंचा मिंचा बोल रहा। Thank you, thank you, thank you. जो जो मुझे दिल से मुझे फ्रेंड मानता है, दिल से मुझे जो फ्रेंड मानता है, प्लीज़ कमेंट करो। भाई संजीत भाई बोल रहे हैं friends, thank you so much. Friends ने मुझे इतना सपोर्ट किया है, thank you so much friends. मैं भी आपको बैक सपोर्ट करेगा। Thank you, thank you. Saili ने बोला आप भी बहुत सुंदर है। इसके बाद on, thank you, thank you so much. Thank you. Shaili बोल रहा है मैं हूँ मोरा। संजय बोल रहा है ओके ओके। 7%। अरे, 7% में को फोन नहीं कर रहा है। रिसीव क्या है रे? रिसीव क्या है? रिसीव क्या है? रिसीव क्या है? अ मा जाखो, मा जाखो? नेट फन फैदोंमोन, फन फैदोंमोन। मैंने मतलब मुझे मेरा फ्रेंड है पूना में, मतलब पहले से हम लोग काम किया था, तो मेरा फ्रेंड है, तो मुझे बुला रहा है क्योंकि स्टोर है ना, स्टोर मतलब पिज़्ज़ा का जो स्टोर है ना, तो इसको संभालने वाला नहीं है। मतलब मुझे बोल रहा है आप इधर आ जाओ और हम लोग का स्टोर है ना, स्टोर को आप हैंडल करना पड़ेगा, इधर आ जाओ बोल रहा है। 25 सैलरी दे रहा है मुझे, 25 सैलरी दे के मुझे बुला रहा है। तो मैं बोला ठीक है, मैं बाद में कुछ बात करेगा बोल रहा है। 25,000 सैलरी दे के बुला रहा है मुझे। इसके बाद आजकल तो बोलता नहीं है मोरा संजीत। आजकल तो बोलता नहीं, कौन सा भाषा बोल रहा है? मुसुमतारी अनन I had मोरा संजीत बोल रहा है। मोरा I had, मोरा I had. जो देखो, जो पर्सन I had बोलते हैं ना, वो पर्सन का मतलब दिल में I love है। मतलब दिल में जो पर्सन I had बोलता है ना, मुंह में, इसका दिल में I love होता है। इसके बाद जेके आईडि दंब्ला हरदा। आईडि गैयालै नैयाबो, बे मोनसेल' आईडि नै, बे मोनसेल' आईडि दङ नै। बेखौ स्टिल लाइभआ बानायनोनो सोलाबालै, बानायनो सोलाबा। ओमफ्राय बे सिमाव माबा मबाइलबो गैयाना, माबा मबाइल गैया, सोरनाबा सिम गैयाना, सिम गोदान नांगौ, आईडिखौनो बानाय जाया। हास्रा साला साइलि मरा ने जोंना नै मोसाहारि बिखुनजोआ माथो जेबो बुंला। मा ओंख्रि जादों होनना सोंबाय, ओंख्रिबो खोन्थाला। थाम्फैलाय मोनामब्रा, एम्फौआसो दांफ्लांबायलै आङो, बिराद गाज्रि मोनामबाय। र' दै। दोननोसैलै एबार। I hate बोल रहा है, I hate मतलब हाँ, सही कहा सुरभि सिस्टर। क्या बोला था? I hate भाई है तो मरा भाई है बोल रहा है। ए आं बेस्थ'मोन होनना बुंदों। मा ओंख्रि जानाय ओमफ्रायलाय? हा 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 ओंख्रिया आलु ना होनदों आरोना। ए गोथाव गोथाव जाथारो माथो बिखुनजोआलाय। चलो दोस्तों, आप सभी को thank you so much. मेरा एलबी इतना सपोर्ट किया है आप लोग। अभी मैं एलबी बंद करेगा दोस्तों, तो चलो कमेंट करो, बाय बाय ले लो। सभी को thank you so much. Radhe Radhe. सभी को राधा रानी का कृपा हो जाए। और चलो दोस्तों, आप सबसे करके आप सभी का सपोर्ट मिलके बहुत अच्छा लगा। आप लोग के साथ बात करके बहुत अच्छा लगा है मुझे। Thank you so much. और बताओ दोस्तों, सब एक दूसरे के साथ बाय बाय। मोरा संजीत, I hate you. Okay, bye bye. Hi नाना बसुमतारिया और लिच्चा ने लिच्चा भी है। संजीत मेरा जान बोल रहा है। साला लिच्चा, लाइक कर दो प्लीज। कैसे हो बोल रहा है। मैं तो ठीक नहीं हूँ, पूरा जिंदगी बर्बाद, ठीक नहीं हूँ मैं। लिच्चा कौन कौन है? प्लीज कमेंट करो, कौन कौन है, प्लीज कमेंट कर दो एक दूसरे के साथ प्लीज। संजीत पागलान और लिच्चा, मैं तो तेरे लिए मैं पागल, तेरे लिए मैं पागल हूँ, पागल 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 पागल। On, thank you, thank you, thank you, thank you so much. On, thank you, thank you, thank you. S कुछ कुछ होता है और दिल मेरा कुछ कुछ होता है, मेरा धड़कन कहता है तुमसे मिलना है। फेस दिखाओ मोरा संजित। अरे मेरा फेस क्या देखा? देखो, सो मैं सो गया, मुझे सोना है, पीना है, पीने दो, मुझे जाना है, जाने दो, मुझे पीना है, पीने दो, मुझे दारू पीना है, पीने दो। कह रहा मेरा दिल तेरे बिना। कौन कौन है, कमेंट करो। चलो, मैं भी जाने वाला हूँ। जाते जाते आप लोग के साथ गाना भी गाया है। आज दारू नहीं पिया मोरा संजोग। दारू नहीं पीते रे मैं। दारू कौन पीता रे? पागल लोग ही दारू पीता है। साइली का हस्बैंड दारू पीता है। तो एसएस ब्रादार, मा खबर, मा खालामदों? Bye bye, thank you so much, thank you, thank you, bye, thank you, thank you. तो एक साथ सभी लोग बाय ले लो, सभी को बाय ले लो सभी। कभी खुशी कभी गम। I hate दारू, I love दारू, I love दारू। मुझे तेरे को पसंद नहीं हूँ मैं, तेरे हंसी हुआ पसंद हूँ। ऐसा एक वायरल हो कैसा था। मुझे दारू पसंद नहीं हो लेकिन मैं दारू पीने दारू मुझे दारू दारू पसंद नहीं लेकिन दारू पीने के लिए पसंद हूँ। नेट स्लो है यार तेरा, मालूम नहीं रहा नेट क्या क्या होते रहता है। चलो, thank you so much सभी को, बाय बाय।